एंगारहायै जाहोननि थाखाय मारु एन्टारटेनमेन्टजों खुंनो लानाय अमा थावख्रि फेस्टिवल खुंनायनि खालारखौ फावसायबाय। खौरांगिरिनि गेजेरजों बानजाय आफादनि समाज सिबियारि जौस्रां बर' आरो अर्जुन दैमारिया मिथि होदों। मारु प्रडाक्शना मोनसे थांखि लानानै खाग्राबारि डिमाकुसिनि गेजेराव सुक्लाय दैमानि सेराव अमा थावख्रि फेस्टिवल खुंनायनि जि थांखि लादों बियो जों दाखालि फोसावदोंमोन। अक्ट'आ एसे सोलायबाय। दाखालि 23 तारिखआव 23 डिसेम्बराव जानो गोनां होननानै बुंदोंमोन, किन्तु बिखेक एंगारहायै जाहोनाव बे अक्ट'खौ सोलायनाय जादों। 23नि सोलाय 29 अक्ट' डिसेम्बरावनो बेखालि रबिबार सानडे जायो, बेखालि लानाय जादों। थिखानाय खालार 23 डिसेम्बर 2024 नि सोलाय 29 डिसेम्बर 2024 खालाराव खुंनो खालारखौ फावसायबाय। मारु एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शन नि नाजानायाव बिथांमोननि उद्योगआव बिथांमोननि दैदेननायाव जि सुक्लाय दैमानि सेराव खाग्राबारि आरो डिमाकुसिनि गेजेराव जोङो अमा थावख्रि फेस्टिवल खुंनो लानाय डेटखौ जों फोसावदोंमोन। नाथाय दुखुनांथावना बाथ्रा, जोंनि माखासे टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय जोङो डेटखौ फिसौनो गोनां जादों। जोङो 23 तारिख फोसावदोंमोन डिसेम्बर मान्थनि। माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय जोङो फैबाय थानाय गोदान बोसोरजों लोगोसे रंजानो होनानै गोजाम बोसोरखौ एंगारनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनाय जों लोब्बा लाखिनानै बे फेस्टिवलखौ जोङो फैबाय थानाय डिसेम्बर मान्थनि 29 डिसेम्बराव लांनाय जाबाय आरो। भारत भुटान सिमनायाव थानाय बरनदि अरनबारिनि अमा थावख्रि संरैखा होनायजों ओनसोलनि हारिमु दोरोङारि जामुंखौ अरायथा गोजोनथि लाखिनाय नोजोरजों अमा थावख्रि फेस्टिवल खुंनो लादों मारु एन्टारटेनमेन्टआ लोगोसे बानजाय आफादा। बे फेस्टिवलाव खुंजागोन डिमाकुसि खाग्राबारि गेजेरनि सुक्लाय दैमा सेराव। खावलायनायजों लोगोसे खावलायनो लुगैदों बे खाग्राबारि डिमाकुसिनि गेजेराव थानाय सुक्लाय दैमानि सेराव जि मारु प्रडाक्शननि जि अमा थावख्रि फोरबो फेस्टिवल खुंनाय बे हाबाफारिखौ जाहाथे बयबो 29 तारिखआव एबा 29 डिसेम्बर खालि फैयो, बेनि थाखायनो जों नोंथांमोननि गेजेरजों बयखौबो आरो फिन खावलायफिनबाय। सानसेनि हाबाफारिजों खुंनो लानाय अमा थावख्रि फेस्टिवलाव मुम्बाइनि बलिउडआव मेथाइ खनगिरि सिंहआ बाहागो लाफैना हारिमु दिन्थिफुंनायाव मेथाइजों गोमसार होफैगोन। बलिउडनि सिंगार किं बिथाङा 9 बाजिनाय लोगो लोगोनो बिथाङा जौस्राङाव गाखोगोन आरो जोंनि बेयाव ओनसोलाव जों फोसावनो हानाय बायदि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि जानाय खायद'खौ मोननो हागोन। जेरै जोंनि ओनसोलाव गार' दङ, आदिबासि दङ, नेपालि दङ, राभा दङ, बर'नि बायदिसिना जानाय बेवहाय मेन खायद'फोरखौ जोङो नोंथांमोना जानानै गोजोननाय लानो हागोन। लोगोसे जायगानि मुंदांखा मोसागिरि मेथाइ खनगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोन। लोगोसे गासै हारिनि जानाय मुवाफोरखौबो मोननो हागोन। अमा थावख्रि फोरबो फेस्टिवल खुंनाय बे हाबाफारिखौ जाहाथे बयबो 29 तारिखआव एबा 29 डिसेम्बर खालि फैयो, बेनि थाखायनो जों नोंथांमोननि गेजेरजों बयखौबो आरो फिन खावलायफिनबाय।